खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ मसलपुराव UPPLनि जयनिं हाबाफारि खुंदों। 100निबो बारा सुबुंफोरा हाबदों। मैया बाक्सा जिल्लानि गाहाय मावख' मसलपुराव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि खुंदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला BPF, GSP आरो गुबुन गुबुन दोलोफोरनि सा 100नि बांसिन दैदेनगिरि आरो मावथिफोरा बे हाबाफारियाव UPPLआव हाबफैदोंमोन। बे हाबनाय हाबाफारिखौ मसलपुर जिल्ला UPPL दोलोनि सिङाव थानाय आमबारि आरो सानबारिकुथि गुदि आफादफोरा खुंदोंमोन। बे फालिथायाव MLA भुपेन बर'आ बाहागो लादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। MLA बर'आ जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै दोलोआव हाबनाय साफ्रोमबो गोदान सोद्रोमाफोरखौ बरायदों। बेराफारसेथिं फैबाय थानाय 2025 BTC बिसायख'थियाव BJPआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेनोब्लाबो UPPL दोलोनि जेबो खहा जाया होननानैबो बुंथियो MLA बिथाङा। नैथि खौराङाव दङ सिमेन्ट सापरियाव ओनसोलारि बाथौ थानसालियाव आरज गाबनाय फुजा होखांनायनि उनाव बुट एबा प्रसाद जानानै शर्मिला सरगयारिनि जिउ खहा जाबाय। सा 130निबो बांसिन सुबुंफोरा बेरामाव गोग्लैदों। जनायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। मोनसे आरज मेलाव जाग्रा आदार जाखांनायनि उनाव सा 130नि बांसिन सुबुंफोरा बेरामाव गोग्लैयो आरो बेनिनो सासे आइजोनि जिउ खहा जाबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रुंसारि जानाय आइजोखौ शर्मिला सरगयारि होनना सिनायथि होदों। जाथायनि गुदि खिथानि बायदिब्ला 13 आगस्तखालि जनाइनि सिमेन्ट सापरियाव ओनसोलारि बाथौ थानसालियाव मोनसे आरज गाबनाय मेल खुंनाय जादोंमोन। बे आरज गाबनाय मेलाव महप्रसाद जाखांनायनि उनाव सा 130 सुबुंफोरा बेरामाव गोग्लैदोंमोन। लोमजानायफोरनि गेजेराव गोबां गथ'फोरबो दंमोन। बे सुबुंफोरा 1 नं नौखाथा, रावन सान्थिपुर, देखा सान्थिपुर, सिमेन्ट सापरिनि जार्नाबाखि गामिनि। रुंसारि शर्मिला सरगयारिया देखा सान्थिपुर गामिनि। गिबियाव जायफोरा बेराम जादोंमोन बिथांमोनखौ सिमेन्ट सापरिनि फिसा गुदि सावस्रि मिरुआव थिसननाय जादोंमोन। नाथाय उनाव बिसोरनि थासारिया गाज्रिसिन जानायलाय बिसोरनि गेजेराव गोबांखौनो साबसिन फाहामथायनि थाखाय सिलापथारनि मडेल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। बिसोरनि गेजेराव गोबांखौनो धेमाजि सुबुं देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। आथिखालाव ओनसोलनि 130निबो बांसिन लोमजानाय सुबुंफोरखौ सिमेन्ट सापरि फिसा गुदि सावस्रि मिरु, सिलापथारनि मडेल हस्पिटाल आरो धेमाजि सिभिल देहा फाहामसालियाव थिसनथाय होदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया कामरुप जिल्लायाव मोन 881 हानि फाट्टा राननानै होदों। आसामनि गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया कामरुप जिल्लानि गंब्रै गामिनि थागिरिफोरनो हा फाट्टा रानदोंमोन। 369 बिघानिबो बांसिन हाखौ आवग्रिनानै गासै 881 हा फाट्टाफोरखौ बरबलाहा, गक, खोला मन्दाखाथा आरो भुमलाहाटियाव गामियारिफोरनो गथायनाय जादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रि शर्माया हा बिगोमानि गोनांथिखौ नोजोर होनानै बुंदोंमोन दि बेयो गामियारिफोरखौ हा आरजिनायनि समाव बेंक दाहार आरो मोजां खहा सुफुंनायाव मदद खालामो। बिथाङा बेखौबो फोसावदोंमोन दि फैबाय थानाय मिशन बसुन्धरा 3.0 आ फरायसालि फसंथानफोरनो हा फाट्टा होनाय आरो रानलायनाय लिजफोरखौ गावारि बिगोमायाव सोलायनायाव गोनांथि होगोन। बेजों लोगोसे सोरखारा बोखावजायै गवालपारा जिल्लायाव थागिबि नङि हारिफोरनो हा फाननायखौ होबथानो थाखाय गोदान आयेन लाबोनो सानथांखि लादों। बे हाबाफारियाव आबहावा मन्थ्रि चन्द्रमहन पाटवारी आरो BJP आसाम आफादगिरि भबेश कलिताजों लोगोसे गाहाय सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ इसर'आ EOS 8 ग्रहसाखौ लन्च खालामनायाव जाफुंसारनो हाबाय। मैया भारतारि अख्रांमा बिजिरसं आफाद इसर'आ अन्ध्र प्रदेशनि श्रीहरिक'टायाव सतीश धवन अख्रांमा मिरुनिफ्राय बुहुम नायदिंग्रा ग्रहसा 8 एबा EOS 8 खौ जाफुंसार महरै हगारहरबाय। बे लन्चआ स्मल सेटेलाइट लन्च भेहिकल एबा SSLV-D3 नि थामथि आरो जोबथा जौगालु बिरनायखौ दिन्थियो आरो बेनि थांखिया भारतनि ग्रहसा बिथायारि नायदिंनाय आरो खैफोद नायदिंनाय गोहोखौ बांहोनाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों।
EOS 8 ग्रहसाया जौगा पेलटफोरजों सुजुजानाय, जाय आबहावायारि नायदिंनाय, दैबाना हमदांनाय आरो लैथो बिखंनि बार बिजिरनायजों लोगोसे गुबुन गुबुन बाहायनायफोरखौ मदद होगोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। बाथि खौराङाव दङ 70थि नेशनेल फिल्म एवार्ड्सआव मोनब्रै असमिया सावथुना जायगा आवग्रिनो हादों, बर'आ मोनसेबो गैया। मोनब्रै असमिया सावथुनफोरा 70थि हायुङारि सावथुन बान्था 2022आव गनायथि मोनदों, जायखौ सुक्रुबाराव होनाय जादोंमोन। बेफोर सावथुनफोरा जाबाय एमुथि फुथि, ए भेरि फिशी ट्रिपआ बयनिख्रुइबो साबसिन असमिया सावथुननि बान्था मोननो हायो। बे सावथुनखौ कुलानन्दिनी महन्तआ दिथा होदोंमोन आरो मेटारमेल मशन पिक्चार्स प्राइभेट लिमिटेडजों दिहुनजादोंमोन। नभा पन्डेकाजों दिथा होजानाय आरो एमएस प्रडाक्शन्सजों दिहुनजानाय सावथुन जुयनताया बयनिख्रुइबो साबसिन सुबुं सावथुन मोननो हादोंमोन। बेराफारसेथिं फिचार नङि सावथुन खोन्दोआव मोननै सावथुनफोर बिरुबाला बिट्स टु पद्मश्री आरो हरगिल द ग्रेट एडजुटेन्ट स्टार्कआ जर'खा मुंख'नाय मोननो हादोंमोन। द'थि खौराङाव दङ बङाइगावआव घुस लानायनि दायाव सानै आसाम सरकारि मावख'गिरिखौ हमदों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामआ सुक्रुबारखालि बङाइगाव जिल्लायाव घुस लानायनि दायाव सानै सोरखारि मावथिफोरखौ फान्दायदोंमोन आरो खादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला आसामनि एन्टि कराप्सन सेलआ मोनसे अजद मोनदोंमोन दि बङाइगावनि सृजनग्राम जौगाखां खोन्दोनि खोन्दो जौगाखां मावख'गिरि बिडिअ'आ सासे लोगो बिडिअ'जों फाव फान्दायनानै बिलनि बेरेखायै रां होनो थाखाय अजद होग्रानिफ्राय 36,000 रां घुस बिदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला दायनिगिरि बिडिअ'नि सिनायथिखौ खुर्शिदा खानम, एपिआरडिएस आरो लोगो बिडिअ'आ नेकिब आहमेद होनना मिथिनाय जादों। बे सोमोन्दोआव एसिबि पुलिस थानायाव 16 आगस्ट 2024 खालि एसिबि पिएस केस नं 63/2024 नि गेजेरजों जाख्ल'नाय होबथानाय आयेन 1988 नि धारा 61(2) ए बिएनएस 2023 र सेक 7(b) नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। फुटबल साफ चेम्पियनशिपनि थाखाय सानै बर' गेलेगिरिया इन्डिया U20 हानजायाव सायख'जादों। नेपालनि काठमान्डुआव मैया 16 निफ्राय 28 आगस्तसिम जानो गोनां साफ U20 हौवाफोरनि चेम्पियनशिप 2024 आव भारतनि 20 बोसोर सिंनि जोलुर हानजानि जानानै गेलेनो थाखाय सानै आसामनि बर' गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला डिफेन्डार मनबिर बसुमतारी आरो फरवार्ड गोगोमसार गयारिया गाहाय कच रन्जन चौधुरीजों फोसावजानाय 23 सोद्रोमायारि हानजानि बाहागो। आसाम फुटबल एस'सिएशन (AFA) नि नेहाथारि सांग्रां ब्रह्मआ गेलेगिरिफोरखौ बरायदों आरो बुंदों दि बेयो आसामनि गुबुन लाइमोनफोरखौ साबसिन जानो थाखाय थुलुंगा होगोन। जों बे जौगानायाव गोसो गुदुं। बेयो आसाम आरो बड'लेण्डनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। आं मिथिगौ बे सानै हौवासाफोरा आखा-फाखा आरो जुदि बिसोरो गोब्राब नाजाबाय थायोब्ला आं रोखा दि बिसोरो थारैनो सिनियर भारतारि हानजायाव गेलेगोन। दाइनथि खौराङाव दङ मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ पेरिस अलिम्पिकनि डाबल मेडेल देरहागिरि मनु भाकरखौ दिल्लीयाव मान बावदों। मिरु रुंमा गाथोन, जाहाज गाथोन आरो दै लामा मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ सुक्रुबारखालि दिल्लीयाव पेरिस अलिम्पिक 2024 नि मोननै बान्था देरहागिरि मनु भाकरखौ मान बावदों। भारतारि गेलेमु गावग्राखौ मान बावनायजों लोगोसे सन'वालआ बिथांनो 10 लाख रांनि चेकबो गथायो। मख'जाथाव दि भाकरआ मोननै ब्रन्जनि मेडेल देरहादोंमोन। मोनसेया आइजोफोरनि 10 मिटार एयार पिस्तल बादायलायनायाव अलिम्पिक मेडेल देरहानाय गिबिसिन भारतारि आइजो शुटार जानो हादोंमोन आरो गुबुन मोनसेया बावैसो जोबनाय 2024 मायथाइनि पेरिस अलिम्पिकआव मिक्स टीम 10 मिटार एयार पिस्तल बादायलायनायाव जादोंमोन। भाकरनि सोलिबाय थानाय दिन्थिफुंनाया भारतनि बयनिख्रुइबो मिजिं थिजाथाव एथलीटफोरनि गेजेराव सासे महरै बिथांनि थाथायखौ गोख्रों खालामदों, जाय बिथांनि मोनफुंनायफोरजों गोबांखौनो थुलुंगा होदों। मनु भाकरआ हारियाना रायजोनि गड़िया झाझार डिस्ट्रिक्टनि थागिरि, जानो गोनां साख्रिनि आनजादफोराव सोंथि जानो हागौ।
जाय जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्सनाव होनाय जादों।